हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोसे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अलाव थुनानै फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय सोमजिदों जेराव नखर गंसेनिनो सा 7 सुबुङा जिउ खोमानो गोनां जानायनि अनगा सा 20 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जायो गंसे ट्रेभेलार गारिया लामायाव लाखिनानै दोननाय ट्राकआव सौग्रावनायनि जाहोनाव बे जाथाया सोमजियो उत्तर प्रदेशनि बुलंद नगरनिफ्राय गंसे ट्रेभेलार गारिजों वैष्णो देवी बिमानि मन्दिराव थांबाय थानाय समावनो हारियानानि आम्बालायाव शुक्रबारखालि दिल्ली जम्मु माहारियारि राजा लामानि साखाथियाव लाखिनानै दोननाय गंसे ट्राकआव सौग्रावहैयो सौग्रावनायनि जाहोनाव ट्रेभेलार बासआव थानाय नखर गंसेनिनो सा 7 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जायो आरो सा 20 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जानो गोनां जायो जोखोम जानाय सुबुंफोरखौ आम्बालानि देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय दैथायहरो बे जाथाया शुक्रबारखालि हरनि 2 रिंगासोआव जायो जनायाव हाग्रा बिफान आरो WCCBआ दैयाव थाग्रा जिबनि बिगुरजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हायो जनायनि हाग्रा बिफान आरो WCCBआ मोनसे सुलुंनिफ्राय स्रोदै मिथिनानै मोननानै जनायनि नेपाली बस्तियाव सिग्रोमनानै सासे सुबुंखौ सरासनस्रायै मोननो थाङै दैयाव थाग्रा जिबनि मोनब्रै बिगुरजों लोगोसे खानो हायो खाजानाय सुबुङा साखाथि रायजो अरुणाचल मेब'नि थामाथासु होननानै सिनायनाय जादों फोरमायनाय बादिब्ला बै बिगुरफोरखौ गगामुखनि सोरबा सुबुंफोरनो फाननो थाखाय जनायसिम लाबोदोंमोन सरासनस्रायै मोननो थाङै दैनि जिबनि बै बिगुरफोरनि बेसेना मुलुगनि बाजाराव गोबां होननानै फोरमायो बिगुरफोरनि लिरथाया 1 केजि 60 ग्राम होननानैबो हाग्रा बिफाना फोरमायथिबावो मोनसे दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाथाय सासे आसाम पुलिसनि कामान्ड'आ मबाइल फन बेरफ्रुनानै जिउ गोमादों जिउ गोमानांनाय कामान्ड'खौ दिमौ लाइबिलनि अमरज्योति टाइट होननानै मिथिनाय जादों 1.5 बोसोर सिगांल' गावनि गोब्राब नाजाथाबनायनि जाउनाव अमरज्योति टाइटआ दिमौनिफ्राय कामान्ड'नि साख्रिखौ मोननो हादोंमोन दासान्दि अमरज्योति टाइटआ काछाराव गावनि साख्रिखौ मावहैगासिनो दंमोन मख'नो गोनांदि जिउ गोमानांनाय सुबुङा गावनि मबाइलखौ चार्जआव सोनानै गुबुनजों कल रायज्लायबाय थानाय समावनो मबाइलआ हरखाबै बेरफ्रुना होयो जाउनाव कामान्ड' अमरज्योति टाइटआ जायगायावनो जिउ गोमानो गोनां जायो नगावआव 3 सिखावफोरखौ हमनो हादों लाख रांनि खावनाय मुवा बेसादफोरखौबो बोखांनो हादों खावनाय मुवा बेसादफोरखौ गलायाव फाननो लांनाय समावनो नगाव आरो मरिगावनि 3 सिखावफोरखौ हमनो हायो मख'नो गोनांदि थांनाय 22 मे खालारखालि हरनि समाव तेजपुरनि बिजय ट्रेडिं कम्पेनियाव सा 8 सिखावनि हानजाया हाबनानै गोबां लाख रांनि मुवा बेसादफोरखौ लानानै थांजोबो फुंनि समाव गलानि बिगोमाया गलानि थासारिखौ नुनानै पुलिस बिफाननो फोरमायनाय लोगो लोगो पुलिसआ सिखावखौ संदाननायखौ जागायदोंमोन सिखावनि हानजाया खावनाय मुवा बेसादफोरखौ नगाव सिलिङनिनि खायसे नखरफोराव सिखोमानानै दोनहैदोंमोन बै सिखोमानाय मुवा बेसादफोरखौ साननै उनाव जेब्ला सिलिङनिनि गंनै गलायाव फाननो लाङो अब्ला पुलिसआ बैसोर सिखावफोरखौ हमनो हायो हमजानाय सिखावफोरा फारियै नगावनि मणिपुरतुब गामिनि आसादुल्लाह आरो सानमिया लोगोसे मरिगाव मायांनि इब्राहिम होननानै मिथिनानै मोन्दों बिसोरजोंनो लोगोसे सिखाव खावनाय समाव भारायाव लांनानै बाहायनाय ट्राकखौबो पुलिस बिफाना हमो 3 सिखावफोरखौ हमनायजों लोगोसे खावनानै लाबोनाय लाख रांनि माइरं दालि थाव बायदि मुवाफोरखौ बोखांनो हायो सासे बर' सुबुङा तामिलनाडुआव खामानि मावनो थांनानै गोमानानै दं क'क्राझार जिल्ला बिसमुरि पुलिस आउटपस्टनि 12 नं भुमखा गामिनि 58 बोसोर बैसोनि रनेन नार्जारिया तामिलनाडुआव खामानि मावनो थांनायावनो लामा ससेयाव आन्दायनानै गोमानानै दं फोरमायनाय बादिब्ला रनेन नार्जारिया गावनि नखरनि राङारि हालोदखौ सुस्रांनो थाखाय थांनाय 15 मे खालारखालि गावनि 4 लोगोफोरजों लोगोसे तामिलनाडु फारसे खामानि मावनो ओंखारलांदोंमोन बै समावनो बिसोरनि सासे लोगोआ देहायारि जेंनायाव गोग्लैनो गोनां जायो देहायारि जेंनायाव गोग्लैनाय लोगोखौ 19 मे खालारखालि न' फारसे लाबोफिननाय समावनो अन्ध्र प्रदेशआव ट्रेननिफ्राय रनेन नार्जारिया ओंखारख्लायनानै आन्दायना बै जायगायावनो थाबोयो नखरनि सुबुंफोरा रनेन नार्जारिखौ सोरबाफोर नुसनबायोब्ला हमनानै दोनना 8822796255 नम्बराव फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों काछार जिल्लायाव गोबां बिबांनि ड्राग्स बोखांनो हादों काछार जिल्लानि धलाई थानानि सिङाव पुलिस बिफान आरो आसाम राइफल्सनि जथाय सिग्रोमनायाव गोबां बिबांनि ड्राग्स बोखांनायजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हायो धलाई थानानि सिंनि लालाइपुराव मोन्नैबो हानजानि जथाय सिग्रोमनायाव 418 ग्राम ड्राग्सखौ बोखांनो हायो लोगोसे महरा हुसैन मुंनि सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनाय जायो फोरमायनाय बादिब्ला बोखांनो हानाय ड्राग्सनि बेसेना 3.01 कौटि रां जागोन होननानै मिथिनानै मोननाय जादों
फ्रेन्ड्स दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नो होननानै सानबाय गोजोन्थों।